फैलायबाय लोगोफोर दुब्लि बारियाव नेट सोंनो। दाख्लै जों खुन्थिया दोफैदोंमोन ना, दिनै नेटखौ सोंलांसै। नै दहाय फुङाव बिदि खालामनानै गालांबाय आरो सोंनोथ' हायाखै। ओमफ्राय दा खाबथानानै थांसै, बिदिनो ओरै गोलाव गोलाव खानानै थांखाबाय नै। ओमफ्राय दहाय फुङाव आरो दा खानोसै आरो बिदि होनानै थांखांबाय आरो लोगोफोर दहाय गोलावनो राननानै गालांखाबाय नै। गासिबथिंबो बैसिम सोंथारनांगौ आरो बै खना नुहुरनायसिम। दा बेखौ खानोसै आरो हालांजोबगोन ना हालांजोबाथाय, फुङावबो खानो सोलाबा। हालांजोबथारनांगोन दिनै। दहाय नै बिदि खना खनानिखौल' खानानै थांनो हादों, नै बै खनाजों नैबे खनानिखौल'। खागासिनो नै लोगोफोर ससे हाबोबाय आरो केमेरा लाग्रा गैयाना जोंना, मबाइल हमग्रा, बेखायनो भिडिअ खालामनो मोनासै। देखादो थाब थाब खाबो। मारमिसै है मानो बिदि खालामनांगौ मालाय थांनायखौलाय। नै मोस्रोम गोसा नालाय माबायदि थांदों मालाय, लारि लारि लेरगारि जा साइस नुखायो। मानो लामाखौ बिदि खालामसावना होखो नोङो? खागासिनो माला हाबावगोनथाय, गोलाव दंबावथारो। मोनाबाबो खाजोबलांनांगोन दिनै, फैबाय थानो सोलाबा। जों फुङाव बेखौ ओरै राननानै सोंनानै गालांखानायखायसो लोगोफोर, नङाबा दाबो हानाय नङामोन जों खानोनो। इयाव खाबावदो, इयाव मोननैखा इयाव। मोननै गोरलाबसो। इसेबांल' हादों नै लोगोफोर, दंबावथारो। बेनिफ्राय बै नेट जमा दोननाय नुहुरनायसिम दंबावथारो, बै गय गायनाय नुहुरनायसिम दंबावथारोसो गोलावनो। एरनायखौनो मोनासैलै खानो। हाजिरा थालांबा गाबोन खोमसि एसेथ' एसे इयाव ओइयाव खाखानाय ना, बांद्राय बिदियाव खानो नाङा। इयावनो खादो। मैदेर थाबायनाया नुवाखै? बेसर बारिजोंनो मैदेर बारस'दों लोगोफोर, आगाना नालाय ओरै गोलाव बिथिं ओरै फैबाय नै बारस'नानै। बारस'बोदों नै आगाना। मैदेर थाबायो ओरै बेजों, ओरै खेंग्रा हाबनानै बै थालिर बारिजों ओंखारबोदों आरो। ओमफ्राय जोंनि ओरै बेसर बारिजों बारबाय नालाय नै आगाना, नै बेजों ओरै थांबाय आरो नालाय बिदिनो थाबायलांदों। नै बेसरा गाग्लिजोबो बिदिनो, बिदिनो थाबायलांबाय नै। माबायदि नुयो नै आगानखौ नालाय। बारनो हायासै दाउफ्रा। नालाय दाउफ्रा माबायदि फैयो लोगोफोरनि, बारनानै दंफैजोबोआनो गासिबो नालाय। माखासे बिरलांनो हाबाय, माखासे बारलांनो हायासै। नै लामा मोनासै आरो ओंखारलांनो हायासै, बिदिनो जाफैजोबखायो। नेटखौ सोंखांबाय लोगोफोर, नै खाखांजोब्बाय गासिखौबो खाखांजोब्बाय आरो। बेनिफ्राय नै आयौ बै खनासिमथार जि गोलाव खानांबाय। मैया बै ससेयाल' थालांदोंमोन आरो दिनै खाफैजोब्बाय। हाजोब्बाय। जा दाउ फैयो लोगोफोर, मानसि थाबाबो जि होनांबाय दानो। नेट खाखांनानैसो एबार एसे नायफैनो गसिगोन। दा नों नैयाव माबा होफैयाबा बेजों हाबोथ'। औवा होफैयाबा गुदि गुदियाव बैनि बायदि होफैनांगोनथ'। खाजोबनांगौ।